Netkina moजां मोनाखैलै आंना बांद्राय आंनिया मोनदों माथो दोमिनि नेटा फुल सोर सोर अनलाइन दोङो लिंहरबावदो लोगोफोरखौ सिनायनाय लोगोफोर रावबो अनलाइन गैया माथो सिनायनाय सिनायि गैला बेन्था होदो स्टार्ट होदो र' मायाव गेलेनो रेङाव ना मवा रेङावनो होनसै रेङावनो होदो मवा ओंखारगोन दालाय र' ओंखारथ'ना र' बेखिनियानो बारदो मेन्दा बेखिनियानो बारदो एनिमि गैयियाव ओइथिं एनिमि गैया बिथिं थांनोसै नियावहाय मेन्दा नियावहायनो नि न'आव गावग्राफोरखौ लाफैगोन नि थमसना मोजां नुनायलै लाथ' बे समावलाय सोलिगोन ना शर्टगान खोबलायना जोंहा एखेखौनो लाखानोसैलां एखे मोनदो र' नि आइथिं मामला फाय दांनांगोन गाव दामेज जाबाय खारलांदो नायदो मोजां मावथारदों आयदै मोनसेनिफ्राय गाहरखोलै होबाय आंनाव जाबाय थाबबो फैयालै थैबायसो आं दे रिभाइभ हैदो माबा नागिरदो लाक नागिरदो दिल नागिरदो दिल मानोथो जाथा थैयो एखनबा र' लागा फैबाय बा सिलफोरा गेमसो गेलेगासिनो माथो बिसोरजोंनो नायफायनोसैलां टाइम पास माबालै आसोलफोर हख्लायगासिनो नामा राखेबसो माथो गेम गेलेगासिनो ने जफाय खाथियाव राखेब नोंसानाव दैनोखौ नागिरदों माथो मचामेननियाव गैयामोन दैनो आङो एसे थाबायहैदोंमोनलै लोगोफोरजों फै खाथियाव जफाय राखेब जागोन र' ini pelan-pelan sini kau udah laga headshot ada nang minta headshot ini nah boleh danger sang ini headshot ini sasli be ini try mendancing mau citang beta kenang deh gendangnya yang gendang dannya game kan geli bertensi nama nungsir tangsih खामानि लामाफोरथिं र' बे मोनसे गेमा जोबसिगोन जोबखासिगोन आं थैबायलै मामब्ला हैया नुबायना हेडशट होग्राया गावसो होजाबाय बे उल्था पात्ताखौनो मोनाखै आं गोजाननिफ्राय गावहरदों मालाय जाबायलै गेलेलाना मोनदा थांसै थाबैनो थांसै न'थि थांनो दालाय राखेब मामब्ला राखेबाथ' फैसा दंलै राखेब गैयामोन जोंनाव दोङो थाखायो मानो नांगौ जालायखो जेनेबा फैसाखौ माथो दंमारो थौ बहा थांनो सबनि दखानाव साहा लोंनोसैब्रा पक'रि आं बायनो होननानै जमा खालामनाय फैसाखौ सेस खालामजोबनांगोन बिसोरनो फैदो थांसै बारा गैया दे होलाया फैसाया आंनाव थौ जायो Halo, mat menjalan siga. Mendegaw ga ba sa hinyo biya? Mengasing karo garyaw.